रावजोंनो बुंदोंमोन एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु रायजोनि गेजेराव गाज्रि खालामनांगौ हमजा होनांगौ तदन्त खालामनांगौ होननानै सासे बर'नि लिडारखौ बेबायदि बुं होनलायनाय फोरोंनानै सोरबा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिखौ फोरोंनो माबोरै हायो गोबां एबसुनि दैदेनगिरिफ्रा दुखु मोनदों एबसुआ मालाबाबो राजखान्थि हान्जा जानो हाया सामथाइबारि प्राइमारिनि सिङाव थानाय बे बरागाव गामियावहाय फैबाय थानाय इलेक्शननि मुङाव फोसावदिं हाबाफारि जों बे गामियाव लाफैदों आरो रायजो राजाया जोंखौ हांख्राय हरदों बिटिसिनि हालोदा मा जागासिनो दङ जोंनि बिटिसिनि अबस्थाया मा जागासिनो दङ बेफोरनि खोथा फोरमायनो थाखाय आरो जेन भट होनाय समाव रावबो गोरोन्थि मावालासे जासे जे नांगोलनि सुबियाव पिक्साराव फट'आव भट होनानै मानगोनां अन्थाव बाथाव जोंनि सुद्ध बसुमतारी बिथांनो जेन भट होयो बेखौनो लानानै जों दिनै रायजोनि सिगाङाव गोसोनि खोथाफोरखौ बिटिसिनि खोथाफोरखौ फोरमायनो फैदों नंगौ हाग्रामा महिलारी सार बिथाङा बुंदोंमोन बे पलिटिक्सनि रावजोंनो बुंदोंमोन एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु गोबां एबसुनि दैदेनगिरिफ्रा दुखु मोनदों एबसुआ मालाबाबो राजखान्थि हान्जा जानो हाया गोबां रायजो राजायाबो मानगोनां हाग्रामा महिलारी बिथाङा बुंनाय रावखौ खोनानानै बोरै एबसुआ इउपिपिएल जानो हागौ बोरै इउपिपिएलआ एबसु जानो हागौ होनना दुखु मोनदों नङा होमबा दुखु मोनदोंमोनथ' नाथाय दिनै आनफरचुनेट दिनै दुलाराय बर' फरायसानि दैदेनगिरि आफादगिरि बिथांमोना माबोरै बुंनो हायो मुगैथाव गिथाव बाथाव डेन्जार खोथाफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों माबोरै बुंनो हायो नङा होमबा माबोरै बुंनो हायो दिनै दाय गैयै सुबुंखौबो दाय फोनांनानै आयेननि खाथियाव सरकारनि नोजोराव रायजोनि गेजेराव गाज्रि खालामनांगौ हमजा होनांगौ तदन्त खालामनांगौ होननानै सासे बर'नि लिडारखौ बेबायदि बुं होनलायनाय फोरोंनानै सोरबा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिखौ फोरोंनो माबोरै हायो नङा होमबा माबोरै हायो बेखौ दिनै बर'नि दैदेनगिरिफोरा बेखौथ' जों दिनै एबसुखौ बुंनो नाबा मानगोनां दिपेन बर' सार बिथांखौबो बुंनो अननायसो मोनो दिनै दाय गैयै मानसिखौ दिनै हाग्रामा महिलारी बिथांखौ इनडाइरेक्ट डाइरेक्ट बिथांखौ हमनांगौ बिथांखौ एनायनि तदन्त खालामनांगौ होनना बुंनांगौ बिथांखौ जोबथेसालियाव सोनांगौ होननाय बायदि जायाखै होनबा जादोंना जायाखै अब्ला दिनैनि दाखालि बावैसो मानगोनां दिपेन बर' बिथाङा जों खौसे जानांगौ जोङो दिनै बिटिसिखौ बासायनांगौ होननानै हाग्रामा महिलारी बिथांखौ खावलायदों बेसेबां सुन्दर नुनायाव खोनानायाव मेगननि नोजोराव नङा नङा आदै नाथाय दिनै गोसो सिङाव हाग्रामा महिलारीखौ अन्थाव बाथाव बिथाङानो बिराद गिदिर गाज्रि बिथाङानो माबा मोनसे जोनोम होग्रा बिथाङानो जाथारनांगौ होननानै मिडियानि गेजेराव फकास खालामना होनांगौ बेफोरबायदि दुखुनांथावना खोथाफोरखौ जोंनि माहारियारि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा माबोरै बुंनो हायो नङा होमबा माबोरै बुंनो हायो जोंथ' राष्ट्रनि खोथाफोरखौ बुङो सोरबा दाय गोनांखौबो जों बासायनो नागिरो बिथांमोननि साननाया दाय गैयैखौबो दाय गोनां खालामनानै राष्ट्रनि थाखाय सोरबाया राजा जानो मोनबाय थानांगौ बेफोरबायदिथ' जानाङाना रायजोनि गेजेराव राजनितिकआ फैगोन थांगोन खौसेथिनि ओंथिया बबेयाव दुखु मोननाय फैया होमबा नङा आयं दुखु मोननाय फैगोन ना मा बेनो बनायदों बेनो दादों सान्थि फैयाखै होननायनि नामाव बिदि बुंनांगौ बेबायदि जानाय नङा मानो एसेबां गिदिर रिक्स लायो गिथाव बाथाव गिलु बालु खोथाफोरखौ मानो बिदि बुङो रायजोनि गेजेराव बेनो आरो